welcome back to my channel and my new video. So guys, दिनै गुवाहाटियाव थांनो नागिरदों आरो ओमफ्रायो गरमानो थांदों थाङा जानानैनो जा ओमफ्राय दायो थांसै फिक्स जाबाय आरो ओमफ्राय बे भिडिअखौ आपल'ड खालामगोन ना खालामा आंबो मिथिया आरो आपल'ड खालामबा नुबाय आपल'ड खालामाबा नुला आरो स' नायलांनाय गाइस दायो गुमैया फैबाय गुमै आइ आंल' थांगोन आरो जाद्रास थांलानो स' दायो ओंखारबाय आरो जोङो ओमफ्राय गरमानो बहुत आरो हालोद गैयि जाखायो ओमफ्राय खर लोबदोंमोन आरो आं खाननोथ' हाखाया गिसियाव ओमफ्राय नै आइलि जाइलि स' ओमफ्राय गाइस आङो मानो थांबाय थादों होनब्लाथाय आङो मोनसे फेशन श'नि एप्लाइ खालामदोंमोन आरो बिनिनो गुवाहाटियाव थांबाय थानांगौ जादों आं सिगाङावहाय मोनसे फट'शुटनि भिडिअ आपल'ड खालामदोंमोन बेबो बेनिनोमोन आरो ओइदिनखालि बहुत गरममोन आरो बिनिखायनो भिडिअ खालामनो हायासै अयथासार गुवाहाटियाव बांसिन गरम जायो जोंनियावहाय बारा गरम जाया ओमफ्राय दायो थांगासिनो ओमफ्राय दिनैहाय अनलि प्रेक्टिस आरो फाइनाल नङा दिनैहाय फोरोंगोन आरो मादि रायलायनाय मानाय बेफोरखौ बिसोरो फोरोंना होगोन स' थ' गाइस बिदिब्ला नोंसोरबो थौफादो Yun Object. Manfaibai guys ini Tukan gunung lain nih, hah? Kan warna ikan. Ayo, mana mana nih? Lagi sini. So, guys, sampai mana? Delegasinya makasih pada sampai yang pada delay ada ambil videonya sekarang bukannya ambil singo video banan menap sana pada so guys माने बे प्रेक्टिसावहाय बिदि ब्लेक जिन्स ओमफ्रायो वाइट टि-शार्ट गानबोनांगौ होननानै बुंहरखादोंमोन आरो ओमफ्राय आङो माने सर्ट टाइमावहाय बायनो हास्लाबाखै आरो ओमफ्राय माने फैयाबो जादोंमोन नालाय ओमफ्राय गोदोनिखौनो गानना फैबाय आरो बे लंपेन्टआबो क्लास 10आवनो बायनायमोन आरो हाजोआखैनो थांबा ना मानोबा बायनायमोन ओमफ्राय बे गस्लाया दंखायोमोन नालाय बेखौनो गानना फैबाय ओमफ्राय नै हिल्सखौ आं बेयावसो गानफैबाय आरो माने सिरियाव आं गाननानै आनकम्फर्टेबल माने बेनिखायनो बेयाव गानफैबाय हा मबाइलावबो मोननाय नङा आंनि बेयाव Last walk. दायो जोब्बायानो आरो ओमफ्रायो दायो जाय सोलोंगासिनो आरो नाम्बार लानायनि उनावहाय ओमफ्राय नाम्बार लाग्रा जायगायाव बिहिरमोन आरो बेनिखायनो आङो जिरायथ'दों ओमफ्रायो जायफोरा माने नों मा खालामनो मोजां मोनो बे मोसानांगौबो आरो ओमफ्राय आंथ' मोसानोबो रोङा ओमफ्राय मोसाबाय आंबो मानोना आं मोसानो मोजां मोनो आरो ओमफ्राय रोङासो आङो स' दायो थांसै गाइस जुदि सोरबाफोर बेबायदि वाक खालामनो गोसोबा आंनावहाय खबर लानो हागोन आरो फेसबुकआव एजनि लिमिट गैया आरो ओमफ्राय नै आइयानाव खोमागासिनो सिंजावलै स' गाइस दायो जोब्बायानो आरो ओमफ्राय प्रेक्टिस खालामनोबा खालामबावनो हायोब्रा माने प्रेक्टिस खालामबावनो गोसोबा
खालामबावनो हायो जोब्बाय नालाय थांसै ओमफ्राय आंनि नाम्बारानो 21 आरो 21 उन्दैफोरनि माबा जादोंमोन आरो फाइनाल माबानाय ओमफ्राय नै बेरायग्रा जायगा दं बेयाव BoroTekli थांसै गाइस दायो जोब्बाय मा जायगाथाय बियो खाथियावनो आरो गला जानो नारबाय नै आंनि फेभरेट बेनो जों माबानाया बिनि सेट दाखा बारा रोङा ना ट्राफिकनि टिकेटसो Bodo'थ' नोगोर साइज नुगोन बे माथाय बियो मा जायगाथाय मिसिबलायबाय मम'सो ना गला जानानै माबायदि जाजोबखो so guys दिनैनि भिडिअखौ जोबोद थाखाय thank you so much I hope guys next भिडिअखौ मोजां मोनदों जानो हागौ आरो माने आरो थांबावनांगौ दङ एबारावहाय डाइरेक्ट फाइनालाव थांनांसिगोनदां आरो I guess ओमफ्राय दायो बिदिनो माने थांलाय फैलाय बहुत खस्थ'मोन आरो गोजान नालाय ओमफ्राय होमबाबो उफाय गैला ओमफ्राय I guess एबारावहाय डाइरेक्ट फाइनालाव थांनांसिगोन माने लास्ट आरो आं दाख्लैहाय फट'शुट खालामहैनायाबो बेनिनोमोन आरो ओमफ्राय गरमजोंनो भिडिअ खालामनो हायाखै बे खालिहाय बहुत गरम जादोंमोन दिनैहाय बारा गरमबो गैयामोन आरो इसेबां माने गरम गैया ओमफ्राय फैनायावबो बारा गरम माबा जाबासै आरो भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ सो माच नेक्स्ट भिडिअ थाबैनो बाय बाय